जों नुखा चिनी हास्थायाव गोबां पलिटिक्स जोंनि थांखा पलिटिक्स आंबो खलायो आंनि खलायमान बिसिंदि आं जा खलायो दिनै जरा खलायखा किन्तु आबो बाय साफिसियेन्ट तेबो डीपार लेवल तेबो बिसिंगो थांगै चिनी बरगनो मोथांनानै पलिटिक्स नो जों मा खलायनाय दिनै चिनी बुबाग्रा प्रद्युत किशोर देबबर्मा हाय बरगबो कांग्रेस नि रिजाइन मा दंगो बजखन कांग्रेस नि प्रेसिडेंट दंमानि उलो आं हाय बरगनो कांग्रेस पार्टी ओ जॉइन खायदिहिन सापुर आं मा साका महाराज आं कांग्रेस खलायमांला शिকক बाय पुलिस मिलिवै कुनो दिन एक दल खायमिया हय आं पुलिस जोंनाय हय आं शिকক नाय शिকক बाय पुलिस मिलिले जों दल खायमिया हा सेकनाय बाय हा सेकजागनाय रग मिलिवैले दल खलायमाया बहानि कक दिनै महाराज प्रद्युत किशोर जेबाबे साहस तिखलायै वो कांग्रेस पार्टी ओ तंगलिया जातिन बागै तंगनाय हिनी सामानि मकक कुकुबुइन अंथुं ताबुकबो बिनि रेजिग्नेशन एक्सेप्ट खलायजागे हानि खोनाओ खलायाखो जदि आबो एक्सेप्ट खलायजागे दे तंग खलायजागे दे तंग जोंले महाराज नो सानन मुजुंगो जों अलरेडी त्रिपुरा बेरायै समग्र उत्तर पूर्वांचल बै मिलिवै काइसार मथा जों स्नामनाय आ मथा आगामी किछु दिन बा हय तालसानि बिसिंगो डिक्लेयर नाय आबोनि आगे हास्तेनि जत ताकुक बुकुक रगबाय जे मानसाक जों आनाचे कानाचे चिन नेटवर्क नि बिसिंति जों मालायग्रानाय एवं आ मालायमानि पान्दानि बिसिंगो मबो काइसा पान्दा तिनी अर आदर्श कलोनी हिन सिजाक अर नंजांनाय तैकरै अरनि बेकार जुबक रगनि आजे चानानि कुनो लामा करै मो बुप्ति आदर्श मो साबो अमनो आदर्श हिन फारका जों साकमा साका मो आदर्श कलोनी नि बुमुं फिलजांना अंथं अमनो बरंच हिनमानो मासाय मान या कलोनी हिनचे अमनो फारनानि उचित एवं मरंनो मोथांनानि न चिनी मुल्लक खंना आगामी दिन आबन बागिन जों तिनी बेरायै दंगाय हामबाय।